गोजोननाय थाबाय दिनै मोनाबिलि पिकनिक स्पटखौ आं दिनै बेखेवनाय जाबाय बे बेखेवनाया आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो होननानै बुङोब्ला जों बेबायदि एन्टारटेननिफ्राय गोबावसिनमोन बा गोजानाव जों दंमोन दिनै आंनि आखाइजोंनो दिनै बे पिकनिक स्पटखौ आं खुलिनो मोनदों बा आं फिथा हानो मोनदों बे आंनि थाखाय मोनसे भाग्य खारन जोंनि ओनसोलाव जों बेखौनो लानांगोन जे जोंहा गोबां रोखोमनि सिनारि सेनिक बिउटि दङ जों बे बिउटिखौ दिनैहाय मानसिफोरखौ दिनै देखायनायजों लोगोसे बेहाय मोनसे ओंखाम संनानै जाफैनायनि मोनसे परिबेस जोंहा दा बेहाय दङ जिरि जिरि दै बोहैनाय जायगा दङ आरो बेहाय खैरो बागान बे खैरोखौ जेरावबो नुनो मोनला बे खैरोआ जोंनि थाखाय मुंजादा बे जेनेबा बे बिटिआरआव दङ जेरै सालाबो मोजां खैरोआबो जोबोद मोजां बे ओनसोलाव बानायजानाय बे पिकनिक स्पट बेखौ जोबोद मोजां मोनो आरो जोबोद मोजां सिनारि दङ दा बेनिखायनो जों बेखौहाय लाखिबाय थानांगोन जेरै जों बाख्नायनांगोन दिनै 33 भिलेज गामिया बेयाव जुरित दङ बेयाव जुरित थानाय माने मा बे मोनसे इक'नमिक सर्स जोंनि थाखाय गामि ओनसोलनि थाखाय दखान होनायनि थाखाय मोनसे इक'नमिक सर्स जों बेखौ मोजाङैल' जोङो बाहायनांगोन जे बेहाय जोंहा मोनसे दाङाबाजि जाया बेखौल' आं खावलायनो गोसो जाफै लोंफै थां थ' गाव गावबागाव जे एसे हिउमेन मानसि हिसाबै जोंहा गाव गावबागाव कारेक्टार थायो नट आन्डार अभार माबा जानो नाङा कन्ट्रल जानो नाङा जे गाव गावनि लामायाव नों फैदों मालायखौ डिस्टार्ब खालामनो नाङा गाव फैदों इन्टारटेन खालाम न'खरै जा लों थां दा बेखौ जोङो मानसि हिसाबै मेनटेन खालामलायनाया जोंनाव दायथ' दङ जाहाथे जोङो रावनिबो राव ब्रेकआ जआ दा बेखौ जों खावलायदों बेनिखायनो जोंनो बे स्पटखौ नांगौ बेबायदि पिकनिक स्पटल' नङा टुरिजिमखौनो जोङो खालामनांगौ जोंनि बे जायगायाव अब्ला मा जागोन जोंनि जोहोलावफ्रा मोनसे दखान होनानै जों थांनानै थानो हागोन माबा मोनसे खमलाफोर फाननानै जोंनि बुरै बुरैया जों थांनानै थानो हागोन बेबो जोंनि मोनसे इक'नमिक सर्स लाइमोनफ्रा बेखार दिनै मा खालामनानै थानो दा बेवहाय माबा मोनसे दिनैहाय सर्स दिनै दिहुनदों बे जोबोर मोजां बाख्नायजाथाव गामिनि ओनसोलफ्रा दिनै बेखौ सानखांनानै दिनै रैखाथि होनायनि गेजेरजों दिनै गोबां जायगानिफ्राय दाब दाब मानसिफोर फैनायखौ दिनैहाय रैखाथि होनो बिसोर मोनसे एस'सियेसन दादों बियो जोबोर मोजां आरो बेखौ बयबो सहाय खालामनांगोन लकेलनि मानसिया बयबो बेखौ पजिटिभ माइन्डजों लानांगोन जे बेयाव पिकनिक जानो फैनानै मानसिया गाज्रि जाबाय बिदि नङा जोंहा दिनै मोनसे लिजार मानसिया सब समाय खामानियाव थाबाय थानो जों हाया जोंनो मोनसे टाइम स्पेन्ड नांगौ माब्लाबा फेमिलि थांनो लुबैयो जोङो माब्लाबा जोङो लोगोफोरजों थांनानै जों बेरायनो लुबैयो जोंहा माइन्डआ फ्रेस जायो वेरास बि जायगानि मानसिफ्रा मा मोनो नोंनि जेनाखि खामाय बेखौ बियो फेमिलि ट्रिप्स फैनानै गोसोआव गोजोननानै फैसा एसेब्लाबोथ' होनानै हाबखागोन माबा मोनसे दखानावथ' माबा मोनसे मम' सावसावबाबो जालांखागोन थ' बेफोरनो जोंनि मोनसे इनकाम जों बेखौ जेरै थाइलेण्डखौ बुंनानै बुङो थाइलेण्डआव मा दङ दिनै मोनसे टुरिस्ट प्लेस होननानै जों दिनै वर्ल्डआवनो मिथियो अब्ला बिसोरनाव रेभिनिउआ थांबाय थाखा फैसाया बिसोरनाव हाबहैजोब्बाय थाखा फैसा खामायदों दिनै बायहेरायाव बिसोरनावसो ज्राव ज्राव गारहैदों जों बेबायदि कनसेप्टखौ लाबोनानै जोंनि जायगायावबो जोंहा नेचारेल बिउटि दङ गोबां रोखोमनि जायगायाव जों गिदिंबाय मोजां मोजां जायगा दङ दा बेफोरखौ जोङो खनखांनानै जायगाखौ जोङो मोनसे रिजार्भ खालामनानै दिनै जोङो गोजान जायगानिफ्राय लाबोनानै दिनै मानसिफोरखौ लाबोनो हायोब्ला जोंहा मोनसे इक'नमिक सर्स जायो आरो मोनसे आं बेखौनो खावलायगोन बे ओनसोलनि मानसिफोरनि जेनाखि साननाय हनाय थिगानो आरो एसे सोलायनांगौ सोलायनाया मा बायह्रानिफ्राय मानसि फैगोन बिसोरनि जेनाखि एटिटिउड साननाय हनाय रायदावनाय नैबेफोर जाहाथे एसे मोजां जायो अब्ला मा जायो जायगाया बांसिन बे ओनसोलनिया मोनसे नाम फैगोन जे मानसिफ्रा जोबोद नोरोम गुरै आखुनि सोरबा सोंदों आन्दायदों नै ओरैसो नै बेफोरबायदि माबाखौ जाहाथे थाब थाब पिकआप खालामनानै सिटुवेसनखौ लानो हाया आं बेखौ खावलायनाय थाबाय पिकनिक होनोबा जोंनि माइन्डआव मोनसे कनसेप्ट फैयो बे जानाय लोंनाय जायो बेफोरखौ एसे जों चेन्ज खालामनो जों बेखौ नंगौ निस्सय पिकनिक होननानै बुङोब्ला जों जानाय लोंनायजों जों थाङो खिन्थु पिकनिक होननानै बुङोब्ला सोरबायाबो लोंफैयो सोरबायाबो लोङा खारन बेहाय मोनसे फेमिलि इन्जयमेन्ट बा मोनसे इयुथ फ्रेन्ड सार्कोलनि बेबायदि गोबां रोखोमनि मानसिबो सोरबा बोराय बुरै ज' फैयो सोरबा बुरै बुरैफ्राबो खेबसे थैनायनि सिगां खेबसे बेरायनोसै होननानै फैयो थ' गासैबो मानसिफ्रा पिकनिक जाग्राफ्रा लोंग्रा नङा खिन्थु माखासे मानसिफोरा बेखौनो लोंनानै इन्जय खालामनो मोजां मोनो आं बेखौ बुंनाया जा लोंनानै जाहाथे बिनि ब्रेकआ जआ माने मा बियो थांनायाव रावखौबो एक्सिडेन्ट खालामलाङा लों दुनियाव मानसिफ्रा लोङोब्ला लों जों बेखौ बुंनांगौ जेबो गैया बे गाव गावबागावनि हिउमेन कारेक्टार आं दिनै लोंनो थिनदों होननानै गाबोन मिडियायाव सोरबा बुंनो हागौ खिन्थु आं बेखौ बुङाखै सोंनायखाय बुंदों थारमाने ससाइटियाव मानसिफ्रा लोङो खिन्थु आं बेखौल' बुंदों नोंनि जि लामाजों नों साइकेला सालायलांदों बे ब्रेकआ जआ बेखौल'सो आं बुंनो जाहाथे बेवहाय गोजान गोजान मानसि फैनायफ्रा डिस्टार्ब मोना गावजों गाव बुलाय सोलाय जाया आरो मोजाङै मोजां जों बेखौ एक्सप्लइट खालामनो हानांगोन
बेखौसो आं खावलायदों। सेफ्टि मेजार्स एडभाइसफोर होनो हागोन नामा सार? सेफ्टि मेजारनि थाखाय दा जोंहा लकेलाव SSB दङ, दा बेफोरनि सहाय जोङो जेब्लायबो लानांगोन आरो थानानि जों मोनसे सहाय लानांगोन आरो लकेल जोंहा मोनसे सासे EM दङ रनजित जोंहा फेरेंगा बिथांनिफ्रायबो जों सहाय लानांगोन आरो गभर्नमेन्टनिफ्रायबो जों माखासे नोजोरखौ लानांगोन आरो जों जेनोखि प्रकाकन दिनै SSB दङ थाना दं बेफोरनिफ्राय जों सहाय जगाजग लाबाय थानाया गोनांथि दं आं होननानै सानो। सार जोंनि ओनसोला सानजानिफ्राय सोनाबजों मोनसे समायना मिथिंगायारि जों बुंनाय बेखौ लकेलावल' नङा जों इन्टारनेसनेलिबाबो जोङो माने फेमास जानायनि मोनसे BTC गभर्नमेन्टआ माबा मोनसे खालामनो हायो नामा होननानै सानो? निस्सय बेखौ जों खालामनांगोन, बेखौ नाजानांगोन, खारन जोंहा नेचारेल बिउटिया गोबां दङ, अखल मोनाबिलिल' नङा, जोंहा उल्टापानिबो दङ आरो ओरैहाय मानासाथ' नेसनेल माबा आरो दा रायमाना जागासिनो दं टुरिस्ट प्लेस। दा बेफोरखौ जोङो माबोरै किप इट आप खालामलांनो, माबोरै जोङो फोजौना लाना थांनो, दा बेसो जादों जोंनि खोथाया। दा बेखौ जोङो BTC गभर्नमेन्ट हिसाबै जेनाखि जों सावरायदों, आंबो सावरायदों, बे हिसाबै जोङो मोजां स्टेप्सखौ लागोनखौ जोङो नुदों आरो जुदि बेबायदि थायोब्ला निस्सय जोंनि ओनसोलनि जेनाखि बेखार होंग्रा सेंग्राफोर बिथांमोनाबो दिनै एसे एटलिस्ट गारि सालायनानैब्लाबो जिपसि सालायग्रा ओंखारगोनथ', सोरबा गाइड इंलिश गोरोंफ्रा MA BA फ्रा सोरबा फरेनार फैयोबा बेखौथ' हटेलावहाय इंलिशनि एसे एसिस्टेन्ट थानो हागोनथ'। दिनै शिलंफ्राव बा दिल्लीफ्राव थाङोब्ला सोरबाया इंलिश रोङाबा इंलिश लानांगौ एसिस्टेन्ट जायोना। दा बेफोरबायदि जोङो मोनसे जब जों बेबायदि खालामनो हागोन, बेयो गाज्रि नङा, वर्ल्डआव बिदिजोंनो सोलियो। दा बेखौ जोंनि BTC गभर्नमेन्टआबो लायैनि मानि गैया आरो लानांगोनबो। आं बेखौ माइसेल्फ आंनि हारसिं हिसाबै बिबेका आं बेखौ थोनो। आंबो जेनेबा बिभिन्न जायगायाव गिदिंबाय, आं नुबोबाय जे टुरिजिम आरो नैबे मोनसे स्पट सिनिक बिउटिफ्रा गोनांथि दङ, अब्लासो मोनसे ओनसोला जौगायो आरो बाहेरानि मानसिफ्रा फैनानै बे ओनसोलाव गावसिनि साननाय हनाय गोजौ थाखोनि जेनाखि रायलायनाय आरो बिहेभियार बेखौ नुयोब्ला जोंनि लकेलनि मानसिफ्रा सोलोंनानै थाबैनो जोङो आवगायलांनो हायो। बे जोंनि हाथिसार ओनसोलनि नायल' जाल' गंसेल' मोनाबिलि पिकनिक स्पट, बे पिकनिक स्पटखौ जोङो देग्लाय 2021 आगस्ट लास्ट उइकनिफ्राय दिनै नभेम्बर 3 थारिख, बे नभेम्बर 3 थारिखसिमाव जोङो खस्थ' खालामै दिनै जोङो अपेनिं खालामनो हाबाय। बे अपेनिं खालामनो हानायाव जों दा इसिबां मानि फेसिलिटिस खालामथ'नो हायाखै। जोङो जाखिनि खालामनो हाबाय जों बेखौनो सन्थुष्ट बायदि मोननानै दंथ'यो। जोङो फैगौ समफ्राव बेनिफ्राय साबसिन हामसिन जोङो खालामनो नाजानानै दङ, जों खालामलांगोन। ओरैनो पिकनिक जानो फैयोबा मा सुबिदा मोनगोन फैग्राफ्रा? पिकनिक जानो फैयोब्ला जोंनियावहाय दा बर्थमान थानोथ' जेबो गैया, जोङो थानायनि जेबो बेबस्था खालामनाय जायाखै। बिथांमोना फैयोब्ला जोंनियाव बेहाय मोजां जानाय मोनगोन, दाउ हांनाय, अमा बेदर हांनाय, बिदिनो ना फ्राय आरो ओंखाम, जोसा ओंखाम, बेफोरबायदिनो मोजां जानायखौ मोनजागोन आरो। गारि पार्किंनि फिस ओमफ्राय एन्ट्रि फिस? गारि पार्किंनि फिस होनोब्ला जोङो बासखौ 500 थाखा लानाय जादों। दा 500 आरो बेनि अनगायै फर हुइल्सआ साखा खबब्रै माखासेफ्रा जोङो 300 थाखा लानाय जादों। आरो जोङो बाइकखौहाय 50 थाखा लानाय जादों। जायगाखौ साफा दोननायनि बेलायाव माबायदि? जायगाखौ साफा दोननायनि बेलायाव जोंनावहाय खुनु दाखोर दाला जों दोननाय नङा। जोङो बेखौहाय जेसेबांखिनि दाखोर जायो जों दिनैनि दाखोरखौ जों गाबोननो बोस्रांनाय बेफोरबायदि जोंनाव बेबस्था लादों। दानि उन्दैफोरखौ नायोब्ला बिराद बाइक सालायनायफोरा बिराद सालायो, बेफोरखौ माबा मोनसे कमिटिनिफ्राय? बेफोरखौ जोङो डिसिसन लादों, नाथाय जोङो दिनैसो फार्स्ट हिसाबै दा बर्थमान इसिबां मानि माबाथ'नो हायाखै, बादा होथ'नो हायाखै। मानो होनब्ला दिनै अपेनिङाव बहुत मानसिया फैनानै होंगो दोंगो जादों। बे होंगो दोंगो बेलायाव जोङो दिनैनि दिनाव इसिबां हाख'वाबाबो फैगौ बेलायाव गाबोनफोरनिफ्राय जोङो मोजाङै मोजां बेफोर सेंग्राफोरखौ जानला मोनला बाइक सालायनायफोरखौ जोङो निस्सय स्ल'यै सालायनो जोङो बिथोन होगोन। जोंनि माबाखौ मा होनोमोनलाय भलुन्टियार्सफोरखौ दोनजोबगोन आरो बिनिफ्राय जोङो बेहाय स्पिड ब्रेकारबो होनाय जागोन। पुलिस प्रसासननिफ्राय बेहाय 24/7 थागोन नामा? पुलिस प्रसासननिफ्राय जोंखौ बुंनाय मथेब्ला जों हेल्प होगोन, अरायबो जों नोंसोरजों थाफागोन, नोंसोरखौ मदद होगोन, जों माजे बेयाव डिउटि होफैबाय थागोन, बेबायदि जोंनो खोथा होदों।
बेवहाय फैनायनि साबसिन लामायाव जों क'क्राझारनिफ्राय बाक्सा आरो उदालगुरिनिफ्राय फैयोबा लामायाव बबे साबसिन? क'क्राझारनिफ्राय फैयोब्ला कारिगाव मोनो, कारिगावनिफ्राय फैनानै बङाइगाव फारसे जों सामथाइबारि होननाय मोनो। बे सामथाइबारिनिफ्राय डाइरेक्ट भुटान रड मोनो, गेलेफु भुटान। बे गेलेफु भुटानजों फैनाय रडनि दादगारि ओनसोलनि बे SSB केम्प दं। बे SSB केम्पनि एसे खोलाहा सानजाथिं फैनाय लामा, बेयाव लावख्रिगुरि गामि दङ, सेरावनो पिकनिक स्पटनि खाथियाव। बे लावख्रिगुरि गामिथिं फैब्लानो डाइरेक्ट फैब्लानो मोनाबिलि पिकनिक स्पटखौ मोनफैगोन। दिनैहाय जोङो बे पिकनिक स्पटखौ बेखेवनायजों लोगोसे कालचार प्रग्रामबो लाफानाय जादों। बे कालचार प्रग्रामखौ जोङो 4:30निफ्राय बुंनाय जादोंमोन, नाथाय जों एसे लेट जासिगोन। बे कालचार प्रग्रामाव जोंहा माखासे बर'नि मुंदांखा देंखोगिरि, मेथाइ खनग्रा आदा गौतम बिथाङा फैगोन। बेजों लोगोसे निथामुनि ब्रह्ममोन नामा, जिखुनु आं टाइटेलखौ बावबाय। बिनिफ्राय आं माखासेखौ बावबाय, जिखुनु लिस्टखौ आं लायाखै दा। 7जनसो फैगोन। बेयाव दिनैहाय जों साननाया बेनो, माने जों जायफ्रा बे जोंनि कालचार प्रग्रामखौ नायनो फैदों बिथांमोननिफ्राय जोङो 50 थाखा जे जोंनि खरसा थांबाय, नैबेखौ एसे जोंनाव माबा मोनसे जायो, खरसाया फैफिनो, नैबेखौ जोङो नायनानै जोङो 50 थाखा लानाय जादों।